마스터한테 버려가. 고사를 버려가. 내 미에 다가를 아직 지니 사리 모습이 벌써 이스라 최고자는. 흠바 아사 지가르자. 이 수원자 마중에 아파란자 말라이미란자 그곳이네 다그. 나무생 꼴기야. 아? 좀 다가가나는 저희가 신는 거. 고도고다 이거 버리나네. 아르랑네 고도고다 이거라 말고 주바이. 아미 그 와기는 남은 광고 폰 갈라게 사르마 가버고 그냥 그닥세 붕들 남은아 붕고 호가네가 কিন্তু আমি নাতি পুতিনি ধরে দাবি স্কুল গংसे जोङो मालाया गुन बेलेग देशनिफ्राय स्कुल खुलिफैनानै बेयाव कोटि कोटि थाखा खामना लांनो কিন্তু जोंनि बर'आ बेयाव दाबोसिम स्कुल मोजां मोनसे गैया स्कुल मोजां खालायाखै आरो बुंनो थाङोब्ला কিন্তু गावनि गाव लाइफखौल' नायगासिनो दङ हा गावनि गाव लाइफखौल' नायगासिनो दङ आरो रायजो राजाफ्रा माने इसिबां जमा जाया माने इसिबां फैया आच्छा आरो बेबो थाबाय मानगोनां सारमोन आंनि बुंनाया एसे बारा जानो हागौ नोंथांमोना दुखु मोननाङा खिन्थु स्कुलनि फगै अफिस आदालताव थाफैनाय फगै आरो जों हारियानो गाव गावबागावनो जखौनो जाया मानो जखानो हायाखै ज'आथ' जानांगौ आरो मोनसे खोथा समाजनि खेत्रआव मानगोनां बुंथिगिरि नोंथाङा बबे स्कुलनि खोथाखौ बुंदों बेखौबो जोंनो नांगौ बबे स्कुलनि खोथा माने दा जों जेराव मोनो नुना मोननाय दा जोंनि नलाटलिनिफ्राय एसामिसाबो गैया बर'आबो गैया आरो खायजा मानसियाबो गैया अके स्कुलफोरा होमबा जोंहा बेसे दुखु नांथावथाव अके जागोन नलाटलाबोथ' जेने तेने सासे नलाटलाव दङ सासे मानसिया साबा फिसा खांनाय बे साबेसे स्कुलाव नामखौ लाखिना दोनदों होमबा नायदो बिस्रा फैसा गैया हाजिरा मावना जायो बबाव हरनो बिलाय दुर्बल स्कुल जोलाव थिग बेखायनो आं नोंथांमोनखौ खुलुमो आखाइ खबजोबो जे जोंनि समाजाव जोंनि समाजखौ जों साफा खालामनांगौ हसाखै नंगौ आरो मोजां खालामो खिन्थु जों आरो नोंथांमोनानो प्राय बुंनो थांब्ला दुखु मोननाङा मोजां स्कुलफ्राव हगार हरो आरो मोजां माने टाउनाव हगार हरो मोजां जायगायाव फोरोङोबा जोंनि एल पि स्कुला बहा थानो आरो माने चेकआप खालाया दाबो नोंथांमोना चेकआप खालायनांगौ नोंथांमोननि स्कुलखौ मोजां लाखिनांगौ मोजां नायनांगौ आसलथे एक्चुअलि क्लास जादोंना जायाखै क्लासा मोजां माने गथ'फ्रा मोजां फरायग्रा फरायाखै आरो दा गामिनि हाल सालखौ बुंदों देहानि सोमोन्दै खिन्थु बिदिथ' इसेबां खोनानो मोनाखै बिदिथ' इसेबां जायाखै नोंथांमोननि बे एबसु अफिसावदि बोरै थांदों खिन्थु जों इसेबां मिथियाखै बे खोथाया खिन्थु जानाङा आरो निजिनि हारिखौ बदनाम खालायनाङा आरो मोजां लामाजों थांनांगौ होननानै मोजां सरायनांगौ होननानै गथ' गथाय फिसा फिसौ मोजाङै जालांनांगौ लोंलांनांगौ होननानै मोजां रां रुफा खामायनायनि खेत्रआव आरो आगबारलांनांगौ आरो जोंनि हारिखौ लाखिलांनांगौ होननानै आं बेखौनो नोंथांमोनखौ धन्यबाद